आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो होनबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। बिथांमोना बे मिउजिक भिडिअआव जों हेलेना दैमारि फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों खानाय खफायाव। बे मिउजिक भिडिअआव बिथांमोनजों लोगोसे फाव खालामफादों अमर जयसिंजौगा। बिथांमोना डिरेक्सन खालामदों। बाबुला बर'आ मेथाइखौ रोजाबदों। बिनय खुंगुर दैमारि आरो नयन बरगयारी बिथांमोना बे भिडिअनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बेनि लिंकखौ डिसक्रिपशन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, मानोना आं बेफोरबायदि बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।